हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय बुरला जारला जाबाय आरोना लोगोफोर जोङो आयु आच्छा लोगोफोर जोङो गामि सफैबाय ओमफ्राय नै जोंना बोरो लिलि लाला थाबायफिनलायबाय आरोना र' आं नोंसोरखौ खिन्थानो नै फिसाजोआबो बेग बादों फिसालायाबो बेग बादों अजन दंथारो बेवहाय एकदम थफ्ला गिदिर हाथारला दुगैनो लुगैनायाबो हालानो हाबाब गामियाव सफैबाथाय ओरैबायदि नेमा ओइ मानो खारलांखो नों थिखोनो हायो मा सफैबाय ओइ नै आब'मोनखौ लोगो मोनबाय फैदो मेंबाय गामिनि आब'मोनखौ लोगो मोनबाय थांबाय आरोना लोगोफोर आब'मोना ओमफ्राय दा आंबो थांगासिनो न' फारसे ओमफ्राय नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गामिनि दालां नै लोगोफोर नुबाय थाखायो बिराद मोजां आरोना दालाङा थांगासिनो फिसाजो फिसाला सिगां जालांबाय नै लोगोफोर जोंना गय बागाना देरहांबाय आरोना मालाय ओरैबो गय गोजा आरो नै गय बागान गोजा ओरैबो मोनथारनोसै songrai gadao बहा थांनो नागिरदों माथो बारा उन्दैसो नुसिनलाय लांबाय मोजां सना गाननाय नुदों हावला आंनो सनाया माबायाव बे सनाया ओरैबायदि काहानि दङ लोखि फुजायाव फसायनानै नायबाय आङो ओमफ्राय बिदि सना गैला थारमाने ओरै बख'नायाव थाल्ला गाबाय बिराद ओमफ्राय आं लाजिबाय बोरै होबोफिनबावनो गानायबाबो लाना फैनानै बिबिखौ आथा होनानै गानबाय आरो गानसाबजायो दे जाबाय समायदोंथ' आइ मा बहा खारलांनो नोंलाय ओमफ्राय मा टाइम गैया बाइम गैया माबा नारजि ओंख्रि जाखो थारमाने मैयानो नारजि ओंख्रि संनो ओंखारदोंमोन ओमफ्राय ओंखाम जि उखैगासिनो ओमफ्राय र' संखोना संदा दिनै संनोसै आंना सोंहरबाय आं संदों जाहैदों ओमफ्राय बेखौनो जानो खारब्लबलांसै आं ओमफ्राय नै माबा साइकेल बेलबो गैया बेखौनो सालायलांसिगोन दंमोनहाय गथ'फ्रा अबस्था गैयि खालामजोब्बाय जाथि खुरमा आंनि देवानि आरो बेनाव जाहैनोसै आङो दे जाहैदो जाराव दे थांदो आंबो मेंबाय गारि नङामोनथ' थाब सफैनाय नङामोन ने दे ओमफ्राय आरो रेडि जानानै थाखा दे दसे रेस्ट लादो मोसानांगौ बिजावजालि साथामजों एकदम एबार मा होनो बाथाबारिया बैसागो फांसनाव मा होनो बिहामजो पार्टिफ्रा मोसाया जाहैदों ओमफ्राय रावबो मोसायाबा आंहा एसे असनमान जाथारगोन ना मानो होनोब्ला बाथाबारिनि मोसाग्रा बिहामजो लिडारा आंनो ओमफ्राय आंखौ बाहागो लादों लोगोफोरा आं मोसानो रोंखाथारा मानो बाहागो लादों रायदों आङो साला मबाइलावबो मोसानो हागौ थाखा खामायनोखौबा होननानै रायदों मोसायाबा गवा बिसोरो बिजावजालि सानैबो गवा आरो आंनि बिजावजालि बे मोसायाबा गवा नायनोसै लोगोफोर ने बाय थांनो थाब फै नायदो नै लोगोफोर आं दा बबे जायगायाव दङ बेयो जाहैबाय आंनि बिजावजालिनि मैगं गायग्रा आरोना लोगोफोर नायदो नै बेसर दंमोन बेवहाय बेसर सोरा रज'नाय थ' बिहामजो बिखुनजो जोङो बेसर मैद्रु जानो होनानै माने खाफैनाय जादों आरोना ओमफ्राय बिबार लाबाय लोगोफोर नै मानो होनब्ला बियो बेसर सोरा रज'नायसो नालाय लोगोफोर नै आंहा दसे रेस्ट लाबाय साहा लोंबाय ओमफ्राय नै बेसर मैद्रु खाफैदों आरोना लोगोफोर नै बिराद दङमोन खिन्थु बिबार लाबाय आरोना नै बिबार लाबाय आरो नै गोरलै दंबावोसो नै एसे मोजांखौ खानोसै थारुन गायजोब्बायना गासिबो थारुन दंजोबो नै बेवहाय नायदो नै नोंथांमोना नैबे बिबोनांनि थारुन गायनाय आरोना बहुद गुवार गोलाव आरो थारुन गायनाया नै बेफोराव मानि दङ आरोना नैबे बेसर जे जों खादों बेयावबो नै गासिबो थारुन गायनाय गोजा आरो ओइथिंबो आरोना बिराद गुवार थारुन गायदों मालाय नै बिराद साइज नुसिगोन आरोना देनांहाय बे बिफाङा माने थारुन बिफाङा देरबा आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे आंनि बिजावजालि सासे अमानो आदार खादों आरोना बेखौनो रुगोन जाहैदों अमानि थाखाय माबा फुनानैसो लादों खोमा जाथोसैहाय खागासिनो मालाय अमानो नाहरलाय बिजावजालि नै मैगं खादों ना अबेयाव नै आंहा मैगं खाबाय जोंना थोबाय सानैल' बिबैजों आंजोंल' जागोन मोसानांगौ होनगासिनो नै आयौ बैथिंबो मोजां दं माथो बेयावबो बिराद दङमोन नै बिबार लाजोब्बायहाय
ओमफ्राय लोगोफोर नै दा आङो बेसर मैगंखौ सायबाय आरोना माने सोरां बारां सायना लाखानोसै होननानै सायनाय जाबाय जोंहा दिनै माने मानगोनां हायेन ब्रह्म सिंगारा फैगोन आरोना जिहेतु जोंना बैसागो प्रग्राम दङ थ' बेखायनो माने सोरां बारां रेडि खालामखानोसै होननानै खालामखाबाय आरोना भिडिअ'आ जोबोद मोजां जागोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय